जतनो खुलुमबायखा भारत हाकत यगमानि सालनो रगै हास्तेनि जत लुकुरनो खाका हामते खुलुमबाया फारो फायदे जों ओ सालो भारत हाकतर फियावनानि बागै जे फ्रीडम फाइटार रनो जों मैतो खायलायनाय बरनि वानसमों बरनि नाहरमों भारत हाकतनो बर बायके खायनायनि मुसुक बनि दागे मों वानसमों रनो जों मैतो खायलायनाय तै थानसा नि बिसिंतै बाहायके चबा खायै दफानो फियावमा ओ लाइबो मारबो जों ओ सालो मैतो खायलायै सिनिति प्रसाद दफानोबो जों थानसा नि बिसिंतै बाहायके बसकांगो आगवैमा यक्सावैमा बनो जों वानसलायनाय जतनो हामबाय खुलुमबायखा।